दाउफोर अमाफोर बायदि कक्रेक हमबानो जाबायानोसै आरो बेफोरबायदि जालांनो हमबाय। मुलुगा फाग्ला जाबाय ओरैनोसो जाहैबाय दिनै। हेलो भिउवार्स, बाथ्रा खिन्थु जोबोद सिरियास। खिन्थु जाथावै जाथायफ्रा माबायदि सोमजियो, माबायदि जाजोबखो आजिखालिनि मानसिफ्रा, ना थारैनो दुनिया जोबस्रांमारनायनि लामायाव फैबायसै नामासै? नोंथांमोना मा होनो नैफोरबायदि जाथाय जानायखौ? नोंथांमोना थांनायल' होननानै मिथिखाबायानो इन्ट्र' भिडिअ'आव मानि बागै भिडिअ फैगासिनो। माने सासे गुन्दा स्वभाबनि आखुनि मानसिया माने गावनि फिसाजोखौनो 6 दान 6 मान्थनि प्रेगनेन्ट खालामदोंनो आरोखि। बेफोरबायदि मानसिफोरखौ लागावनांगौ, बिदि मानसिफोरखौ आंनि हिसाबाव आरोना। दोननानै लाब गैया बेफोरबायदिखौ। गावनि असे, गावनि थैनि फिसा, गावनो जोनोम होनाय, गावनो खांनाय, गावनो सोरजिनाय बैफोरबायदिखौ माबायदि माने बै गावनो गायनाय थालिरनि फिथाइखौ आंनो जाग्रा होननाय बायदि जाहैबाय जुग परिस्थितिया, मिथिबायना? दाउ अमायानो नांला, दाउफोर अमाफोर सैमाफोर बायदि जामारसिगोन नामा बे दुनिया मुलुग संसारालाय थारैनो? नैबे जोंनि बर' जाथिनि नङा, नैबे जाथि नङाबो बर'जों लागाय मोनदेर दंमोन आरो नैबे बंसि जाथि होनना बुंदों आरोखि। हमनानै लागावग्राफ्रा, खानाय सिनग्राफ्रा जोंनि बर'आनो, बर'आलाय दुमग्राफ्रा होखाव। आरो जोंफोर मोननायबाथ' बेफोरखौबो दाबद लागावगौमोन आरोखि। होखावगोन, बानलु देना होनांगौ, सावनांगौ, गुथिखौ हाख'नांगौ सालाखौ। कोनबा साइसे नेকি তোমালোকৰ গাঁৱৰ পৰা এইটো ভিডিও দেখাই দিবা ইয়াক, কুকুৰক সালা। সুদূৰবাইটো নিজৰ ছোৱালীকে সালা ৰেপ কৰিছে বোলে, 6 মানৰ মানে হেৰি প্ৰেগনেন্ট হৈছে বোলে। কি গুণ্ডা মানুহ এইবিলাক, কি চৰিত্ৰৰ মানুহ এইবিলাক না? আচৰিত আচৰিত মানুহ মানে এইবিলাক। মানে কি মুৰ্গী নিচিনা, কুকুৰ নিচিনা মানে উঠা মানুহ এইবিলাক। সুদূৰবাইটো নিজৰ মাককো চিনি নাপাব, নিজৰ বাইদেউকো চিনি নাপাব, ভণ্টিকো চিনি নাপাব। আমাৰ গাঁৱৰ বোলে ইয়াক जोंनि गामिनिबा बेखौ दोखो दोखो बुनानै बाहेराव थिनहरनांगौ, बेखौ न'आव दोननाङा। নিজৰ ছোৱালী ভাবি চাওক আপুনি একবাৰ। ভুল কামটো কৰিব গ'লে আপুনি 101 বাৰ ভাবি চাওক। ইমান বেয়া কামটো আপুনি এনেকা পৃথিৱীত মই এনেকে শুনাই নাছিলো, এইটো প্ৰথমবাৰ শুনিছো। কিন্তু आङो नैखौ फार्स्ट खोनादों, ओंखायनो भिडिअखौ बानायनो गोनां बायध' जादों आं। माने फार्स्ट खोनाफेरदों आरोखि। माने जाथाया जानाङाथों होननासो जोङो माने नैफोरबायदि भिडिअफोरखौ जोङो होयो आरोखि। माने जोंनि भिडिअफोरखौ नुनानै जाहाथे एसेबाबो बुजिथों, नैफोरबायदि भिडिअ होजायो होननानै आरोखि। जोङो थानो हायियावसो नैफोरबायदि भिडिअफोरखौ जों होयो आरोखि, माने जानाङाथों होननानै। माबायदि मोसौ आखुनि मानसि बिलाय, मा जुनार आखुनि? सैमा थां अमा थां, सैमायाबो एसे नलेज थाबावगोनसो खोमा। माबा गावनि बिमाफोरखौनो बिब'बाबो सिनायनाय नङालै, बे बिनानावबाबो सिनायनाय नङा। सुदूरबाइतो निजर বাইদেউ হলে ভণ্টি হলেও চিনি নাপাব। নিজৰ তেজৰ, নিজৰ খুনৰ, নিজৰ মানে নিজে জন্ম দিয়া, মানে নিজৰ তেজৰ মানে হেৰি সৃষ্টি কৰা পোৱালি না, ই মানে এইটোকো চিনি নাপায়। মানে ডেঞ্জাৰ গুণ্ডা এইবিলাক, বদমাছ। এইটো এনেকা থাকিলে কিন্তু গেংৰেপ কৰিব, কিন্তু এইবিলাক মানুহ থবলৈ নাপায়, গাঁৱৰ পৰা খেদি দিয়ক। आंनिबाथ' गामिनिफ्राय होसोना हरनांगौ नैफोरबायदि मानसिफोरखौ, गामियाव थानोनो थिननाङा। जायफोर हमदों नैबे सोरबाफोर आंनि भिउवार्सफोर, आंनि साबस्क्राइबारफोर दंबा दांना हरलै बिसोर गामियाव। नैबे भिडिअखौ शेयार खालामना हर, जाहाथे नुथों नैबे लम्पटआ। आंनि मोनदांनायाथ' गासिमोन मुलुगा सानसे खतम जामारसिगोन, बारा बावला, खाथिसै। माने पापआ मानसिफ्रा पापखौ सिनायला, दायखौ मोनथिरोंला, मा खालामबा मा जायो बेफोरखौ जेबो मोनथिरोंला, बिमा बिफा सिनायला, माने जा गोसो जायो बेखौनो मावग्रा जाजोब्बाय। बारा गोबाव लास्टिं जामारनाय नंला खोमा नैबे पृथिबीदा आरोखि। एकदम जुगा बिराद गाज्रि जाबाय, डेन्जार मानसि ओंखारबोबाय आरोखि। पापखौनो गिला, मोनथिला, जेबो रोंला, बिमा बिफा बिब' बिनानाव रावखौबो। माने दाउफोर अमाफोर बायदि कक्रेक हमबानो जाबायानोसै आरो बेफोरबायदि
जालांनो हमबाय आरोखि स' क्लिप्सखौ नोंथांमोना ससे नायनो हागोन बिनि उनाव लागिलायगोन जोंहा स' गाइस नोंथांमोनाथ' क्लिप्सखौ नुखाबायानो बेनिफ्राय देरसिन आरो दुखु मा दंबावो संसाराव नङा होमबा गावनि फिसाजो असेखौनो गावनि थैनि फिसाजोखौनो माने 6 मान्थनि प्रेगनेन्ट खालामबाय आरोखि ओरैबायदि डेन्जार कालप्रिट बै सासेनि थाखाय सानै साथाम सोमजिगोन माथो आमुगाखौ जेबो खालामनो हायाखैलाय होननानै माने सोलोंगोन बैनिफ्रायनो बेखौ दामाने न'आव दोननांला बिनि फिसालाफोर दंबावो ইয়াৰ ল'ৰা ছোৱালী কোনোবা আছে যদি ইয়াৰ পৰা বাইদেউ ককাইবিলাক একদমবাৰে ইয়াৰ ঘৰৰ পৰা খেদি দিয়ক য'ত যাই যাওক টোপলা বান্ধি একদমবাৰে খেদি দিয়ক পইচা টইচা দিব নালাগে ডাইৰেক্ট গেট আউট কৰি দিব লাগে একদম ঘৰত থাকিবলৈ নিদিব এইবিলাক মানুহ চিনি নাপায় মাক দেউতাক নিজৰ জীয়েককে চিনি পোৱা নাই সাজোখौनो सिनायबावाखै बियो आरो गुबुनखौ सिनायगोन डेन्जार बियो रेप माने डेन्जार रेपार मानसि बियो मिथिबाय मेथाइ सं खनग्रा रेपार नङा खिन्थु बे डेन्जार गुन्डा रेपार जों दा मिथिबाय नोंथांमोना स' गाइस खिन्थु दुखु नांदों आरोना बेफोरबायदि जाथायखौ जाथावै जाथायफोरखौ गुबुन जाथायफोरखौ जोङो नुयोबा एसेबाबो गोसोआव आघात मोनो माने गावनि फिसाजोथार गावनि असे फिसाजोबावसो घन्टा स' बेफोरबायदिखौ जोंनि जायगायावथ' जाफेराखै जेनेबा बायसान्सआव खिन्थु जायोबा खिन्थु गनाय नङा रावबो दाङाबा हले आं होहैगोनलै 10 बेटसो बुनासो बाला गारखागोन आङो खिन्थु गनाय नङालै आंजोंबा हले स' नोंथांमोना सोरबाफोर खाथिनिफोर नायदोंब्ला नैबे भिडिअआ अबाव जादों नोंथांमोना खोन्थाहरनो हागोन कमेन्ट सेक्सननि गेजेरजों आरो जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामना गालांथार नङाबा खिन्थु जोबोद दुखु मोनगोन नैबे मिथिबायना थ' चेनेलखौ साबस्क्राइब खालामथार आरो नैबे भिडिअखौ जुदि बे भिडिअनि जाथाय जानाया जुदि नोंथांमोननि सोरबा खाथिनि मानसिफोर दङ नैबे भिडिअआ अबेनि बेखौ नोंथांमोना आंनो कमेन्ट सेक्सनाव कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आरोखि नैबे भिडिअआ आमुक डिस्ट्रिक्टनि ओरैबायदि हेनटेन होननानै बुंना खोन्थाहरबानो जाबाय आरो मा नामलै बे लम्पटना ताहिराम बाहिराम बे गथिरामा फान्थाव गाजलाया गावनि फिसाजोखौ सिनायलायिया बे साला बंसि जाति हारसा एकदम खानाय सिनजोब्बाय लागावबाय एकदम बरिया बेस्ट खिन्थु न'आव दोननाङामोन बेखौ घराव थबो नालागे এইবিলাক खेदि दियक स' गाइस दिनैनि भिडिअखौ आं बारा गोबाव बानायला बारा गोलावबो बानायला बांद्राय पेटेर मानसिफ्राबो नायनो बायो नालाय ओंखायनो आङो बारा गोलाव बानायासै दिनैनि भिडिअखौ नैबेयावनो दोनथ'नाय जासिगोन लोगो मोनफिनगोन जरुर नेक्स्ट भिडिअआव थाबैनो बाय बाय